नोंथांमोननि सिगाङाव आं सिनायथि होनो आखायाव लादों आरोबाव सासे फावखुंग्रि जाय बिथांनि एक्सप्रेसन जाय बिथांनि मोसानायखौ नुयोबा नोंथांमोना गोमोहाबलायलायनाय नायो बिथाङानो जाहैबाय बयजोंबो अनसायजानाय सुदेमसना रामसियारि सुदेमसना रामसियारि बिथांखौ जौस्रांसिम फैनानै गावनि सिनायथिखौ होफैनो थाखाय गुरै खावलायबाय बयबो गोबारै आखाइ खबनानै सुदेमसना रामसियारिखौ बरायनांगौ सुदेमसना रामसियारिखौ जौस्रांसिम बरायनो आङो गुरै खावलायबाय बयबो अन्नानै खेबसे गोबारै आखाइ खबनानै होनांगौ सुदेमसना रामसियारिनि थाखाय सुदेमसना रामसियारिखौ गांसे आर'नाइजों मान बावनो थाखाय गुरै खावलायनाय थाबाय नोंथांमोना बयबो बिथांनि मोसानायखौ नुखाबाय जानो हागौ नङा होमबा नुबायना नुवाखै गोबाङानो नुखांखाबाय नाथाय दिनै जोङो सुदेमसना रामसियारिनि एसे दिनै बेयावहाय फैनानै माबायदि मोनदों बिथांखौ फोरमायनो थाखाय जोङो एसे गुरै खावलायनाय थाबाय बिथाङा दिनै नोंथांमोनखौ लोगो मोननानै माबायदि मोनदों जों बयबो खोनासंनो लुगैदों नंगौना रायजोफोर हेलो गिबियावनो सेसापानि हालामनि गासै रायजो राजा नोंथांमोननिसिम आंनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोनाय जाबाय दिनैनि नैबे आर्ट सानजारां एन्टारटेनमेन्ट प्रेजेन्सजों दिहुनजानाय फिन साजा बेनि प्रिमियार श'आव नुजाथिफैनो हानानै आं थारैनो जोबोद गोजोननाय मोनदों आरो आङो नोंथांमोननि जायगायावथ' आं निजिनि जायगा बादिसो मोननाय जाबाय मानोना आं नोंथांमोननि जायगायावहाय हेबारजों जानो हागौ खेबथामानो नुजाथिफैबाय बेनि थाखायनो आङो नोंथांमोनखौ आरोबाव फिन खेबसेबाव लोगो मोननानै थारैनो जोबोद गोजोननाय मोनो गोबाङानो दहायनिफ्रायनो स्टार्टिंनिफ्रायनो गोबां खोथा बुंलांबाय जेरै दाख्लैबावैसो बे बुहुमखौ नागारनानै थांनाय बिथां जुबिन दा बिथांनि आनज्रायलांनायाव जों बयबो मोनसे दुखुआव दंगासिनो थेवबो जे नोंथांमोना फैनानै नैबे हाबाफारियावहाय बाहागो लाफैदों बेखौ नुनो मोननानै आं थारैनो जोबोद गोजोननाय मोनदों नोंथांमोननि अनसायनायजोंनो जोंनि बर' सावथुना थांनानै थायो आरो आङो इयुनावबो आसा खालामगोन कि नोंथांमोना बिदिनो लोब लोब फैनानै जोंनि बर' सावथुनफोरखौ बेबादिनो अनसायलांबाय थायो बेखौनो आं नोंथांमोननिसिम गुरैयै खावलायनाय थाबाय आरो आङो बांद्राय जेबो बुंनो थांला बेखौनो आसा खालामगोन आरो आङो आंनिफ्राय उइसेस होगोन कि आर्ट सानजारां एन्टारटेनमेन्ट प्रेजेन्सजों दिहुनजानाय नैबे फिन साजा बे फिन साजा सावथुना जेन सुपार डुपार हिट जाथों आरो गासैजोंबो अनसायजाथों गोजोन्थों रोजा रोजा साबायखर थाबाय बिनानाव सुदेमसना रामसियारिनिसिम भिडिअखौ नायनायनि थाखाय साबायखर गोजोन्थों